फरायसा आफादनि जिखिनि एक्टिभिटिसफोर बेखौ उदालगुरि जिल्ला कमिटिनि बर' फरायसाफोरा दासिमहालागै मा मावखो बेफोरनि बाथ्राखौ सावरायनायजों लोगोसे उननि हाबाफारिखौबो बिथांमोना बेयाव सावरायलायगोन आरो दिनै बे हाबाफारिखौ एसे जारिमिन हिसाबै गोसोआव लाखिहोनो थाखाय उन जोलैनो फोरमायनो हानाय बायदि मोनसे रेकर्ड हिसाबै डकुमेन्ट हिसाबै बेजों लोब्बा लाखिनानै नोलोबारि होननाय मोनसे बिसम्बि बिथांमोना बे दिहुनदों आरो बेयाव बेखौ बेखेवनाय हाबाफारिखौ आं मावफुंबाय दिनै जिखिनि हाबाफारि जोबोद मोजां जादों जिहेतु गेवलां मेलाव बिभिन्न रोखोमनि बिभिन्न डिपार्टमेन्टनि सुबुंफ्रा ज' जायो आरो बेनि गेजेरजों जों बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादनि जिखिनि एक्टिभिटिस बेफोरनि सोमोन्दै मिथिनो हायो आसा खालामदों दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला कमिटिया आरो उननि हाबाफारिखौ मावनो थाखाय रायजो राजाफोरनो एसे फोरमायनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबखौ मोनलांगोन जों मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादानो बर' जातिखौ दानि स्टेजाव लाबोनायाव हाबा मावबोदों आरो उन समावबो बर' जातिनि जि थैनाय थानाय बे गासैबो हाबाफारिखौ लानानै बिथांमोना खामानि मावलांबाय थागोन जों आसा खालामदों जे बर' फरायसाफोर जिउ लावथों आरो बिथांमोना बर' जातिनि थाखाय बर' जातिखौ मोनसे सिभिलाइज जाति हिसाबै मोनसे गोजौ थाखोआव लांनायनि साक्सेस जायागौमानि बे आफादाबो थांनानै थाथों आरो बर' जातिखौ बिथांमोना अरायसम गोदान माबाजों गोदान सानस्रिजों दावगाहोनो थाखाय थुलुंगा होलांबाय थादों आं बेखौनो फोरमायनो सानो जोंनि गोबां सुबुङानो दिनै फालिनाय आयदा लिरनाय खान्थि बेफोर दिनै खम जालांबाय थादों बेनि गेजेरजों समाजा माबा मोनसे उन्नत जानो हायो नामा नोंथांनि नोजोराव ओरैनो दा बेखै जेनेरेल माबा हिसाबै नायोबा बे दा माबा जानायनिफ्राय मा बुंगोन कम्पिउटारनि जुग जिहेतु जाबाय दा इन्टारनेटनि जुग जाबाय बेनिखायनो इन्टारनेटनि गेजेरजों गोबां माबाफोरखौ फरायनो बा लिरनोबो सुबिदा जानायखाय एक्सुवेलि दा आखाइजों लिरनानै प्रिन्ट मिडिया हिसाबै बर'आनो जा बा गुबुन गुबुन जातिफ्रानो जा मोनसे लिरनाय आरो फरायनाय हेबिटखौ लासैनो खमायलांनायखौ नुदों खिन्थु जों बे हेबिटखौ लाखिनांगोन मानोना जेब्लाहालागै जोंनि गेजेराव लिरनाय फरायनाय हेबिटआ थाया अब्लाहालागै जों इन्टेलेक्सुवेलि डेभेलप जानो हाया बेनिखायनो जों लिरनोबो नांगोन फरायनोबो नांगोन आरो जों बेबायदिनो लिरनाय फरायनायखौ गोजौ थाखोआलागै लांनो हायोबासो जातिया इन्टेलेक्सुवेलि डेभेलपमेन्ट जागोन आरो अब्लासो जों इन्टेलेक्सुवेलि फाइट खालामनो हानाय गुबुन जौगासार जातिफोरजों समानै आगान सुरफानो हागोन दा बेनिखायनो बे हेबिटखौ जों कन्टिनिउ खालामनांगोन आरो बे बिथिङाव जों बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद बे मोननै आफादा बर' जातिखौ लिडिं लागासिनो दं आरो जों आसा खालामदों बिथांमोना खुनुदिन बे हेबिटखौ बर' जातिनिफ्राय गोमानो होनाय नङा